खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 27 आघन दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खामानियाव गोहो आरो थुलुंगाखां थागोन, नाथाय जेबो गोनां थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। राङारि लेनदेनाव सांग्रां जा। नखराव मोनसे फिसा बाथ्रा दान्थेलायनाया नोंथांनि गोसोखौ गोहोम खोख्लैनो हागौ। मोनाबिलियाव मेडिटेशन आरो रेजें थाबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। गोदान खाबुफोरा नुजागोन, नाथाय सोरबा सिनाय मोनै सुबुंनि सायाव गोख्रैनो फोथायनो नाङा होनना थि खालाम। सोरां यगा आरो थोजासे दैया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नाजानायनि मोजां फिथाइखौ नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सोलोजों आगान ला। नोंथाङा गावनि सावस्रियाव एसे लोरबांथि एबा मेंनाय मोनदांनो हागौ। दावबायनाय समाव सांग्रां जा। नखरजों सम हगारनाया मुलाम्फा जागोन। जाफुंसार जानो थाखाय लोगोफोरनिफ्राय बोसोन लानाया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। थि खालाम दि नाङै खरसाया बारा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिलु आरो सावस्रियाव जौगागोन, नाथाय रावनिबो सायाव थाब फोथायनो नाङा, मानोना थगायनाय जानो हागौ। सोलोंथाइ आरो बादायारि खामानियाव जाफुंसार जानायनि मिजिं दं। सावस्रिनि थाखाय रेजें ब्याम खालामनो सुबुरुन होनाय जायो। लोगोफोरजों गोरोबलायनायखौ बांहोनाया खामानियाव मुलाम्फा गोनां जागोन। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। रां थिसननाय एबा गोदान मावथांखि जागायजेननाय समाव सांग्रां आरो साननांगौ जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआ गोख्रों जागोन, बेनिखायनो थिरांथा लानाय समाव धैर्य लाखि। नखरारि बाथ्राफोराव नांलाय-खमलाय जानो हागौ। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। सावस्रियाव एसे बेले-बेजे जानो हागौ। न'आव थानाय बैसोगोरानि बोसोनआ दिनै जुनियायै मुलाम्फा गोनां जागोन। रां थिसननाय एबा गिदिर खर्साफोराव हरखाब थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों फिसा-फिसौ गोजोननि बुब्लिफोर हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन, नाथाय अहंकार आरो दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजाङै थागोन। बेलासि समाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ, नाथाय सोरबा लोगोरिजों सुबुरुन लानायनि उनाव राहा ला। गोसोआरि गोजोननि थाखाय मेडिटेशन आरो रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिजिरनायनि रोंग'थिया जोबोद मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनगोन, नाथाय नाङै सोंखारिनाय एबा बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोदै थागोन। फालांगि एबा खामानियाव माबाफोर गोदान खाबुफोर दं बेखौ सानना नाय। ध्यान आरो य'गाया गोसोआरि गोजोन लाबोगोन।
दिनै नखरनि हेफाजाब होनाया जर'खायै मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन आरो रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ, नाथाय हरखाब जेबो रां खाथायनो नाङा। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। मोजां सानस्रि आरो धैर्यजों दिनै गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों रायज्लायनाया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै सोमोनांथाव राहाजों मुलाम्फा मोननायनि खाबुफोर दं, नाथाय जायखिजाया थगायनायनिफ्राय सांग्रां था। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। जायखिजाया रां थिसननाय एबा गोदान सानथांखियाव गोख्रै जानायनिफ्राय गोजानाव था। मोनाबिलियाव मेडिटेशनआ गोसोआरि गोजोनखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै दावबायनाय आरो फरायनायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन, नाथाय नाङै खर्सा आरो अलसियानिफ्राय गोजानाव था। नखराव अननाय आरो हेफाजाब बांगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। मोनसे गोदान मावथांखि एबा सोलोंथायाव नाजानाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। मोनाबिलियाव ध्यानआ गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मकर राशि। दिनै नों खामानियाव दिदोमथि आरो जाफुंसारनाय मोनगोन, नाथाय जायखिजाया दावराव-दावसि एबा गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय सांग्रां जा। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। सावस्रिया मोजां थागोन। दिनै गोदान खाबु एबा बिबानफोर ओंखारनो हागौ। लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरजों सावरायखांनायनि उनाव राहा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन आरो गोदान खाबुफोर सोमजिगोन, नाथाय सोरबा सिनायमोनै सुबुंनि सायाव आबुङै फोथायनो नाङा। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लायोब्ला गोसोआरि गोजोननाय मोनगोन। नखर आरो लोगोफोरजों गोरोबलायनानै खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै आरिमुआरि बिथिङा गोख्रों जागोन, नाथाय जायखिजाया दावराव-दावसि एबा सोंखारिनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। सोलोंथाइ, ध्यान, आरिमुजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव दिनै मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरजों हेफाजाब होनाया मुलाम्फा होनो हागौ। गावनि गोसोनि मोनदांथिखौ दबथायना लाखि आरो गावनि बिबुंथियाव गोदै लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।